Biनावनि हबिया मा होनदोंमोनलाय बिनानाव नोंनि हबि आं रिडिं खालामनो मोजां मोनो ओमफ्राय हबि आंनि एम लाइफआनो जाबाय एम नार्सिं मा एम नार्सिं नार्स दानिया बिनानावा नार्सिं जागोन नालाय बेयाव जिखुनु जाया सासे सेंग्राखौ लाबोनानै बिजि थुनायनि फर्मुला खालामनो देखायनांगौ बिनानावा बिजि थुनायनि फर्मुला देखायनांगौ जिखुनु जाया सासे सेंग्राखौ लाबोदो बेखौहाय आखायाव बिजि थुनायनि फर्मुलाखौ बानायदो दे दानो जायखिजाया जिखुनु जाया सासे बिनानाव जायखिजाया नों मेगनजों नुना फसायथारनाय एकदम थांगौ बिनानाव दे जोंखौ दाफैथारलै इसोर भगबान जोंखौ दाफैथार माथो बयबो स्रि जोबथा इनारजि गैला नामा सुंदर आखाइ हमना लाबो बिनानाव आखाइ हम दासो समायदों जोबोद मोजां बिनानावा दाना बिनानावा दाना फंबायखौ बिजि थुनाय फर्मुला देखायनांगौ माबादि बिजि थुयो मा सिस्टेमै बिजि थुयो बेखौ बिनानावा आखाइजों फाव खालामनानै खिथानांगौ साफा संनानै लादो सेंग्राया बिजि थुजानो गियो माब्रै नों नार्स जाबाय नालाय हरगोन दाना नोङो बोरै बिजि थुगोन बेखौ नोङो खोन्थादो साफा संना लानो र' बिनानाव फावथेन गंसेलै फावथेन नै बिजिया लांफैदो नैबे खलमखौनो ला बिजि होननानै सानना लादो नों बिनानाव बे खलमजोंनो फंबायनि आखाइयाव नोङो बिजि थुनानै देखायनांगौ बयबो आखाइ खबनांगौ खनसे बिनानावा दा बिजि थुनानै देखायसिगोन दे लोमजानायनि बिजि मोजाङै थु मोजाङै थु बिनानाव मोजां थु रोदाया जगोन बोरैबा फंबायनिसिम स्पिकारै दैहो माबायदि मोनदों थुजानानै लोमजागाखोना लोमजागाखै आरो खोन्थानांगौ फंबाया फंबाय दा नोङो बिजि थुजानानै माबायदि मोनखो नोंनि गोसोआव बेखौ अननानै फोरमायदो दे दाना बिजि थुजानाया जेबो मोनाखै